आङो गिबि आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय आरो लोगोसे पर्बतजरा ओनसोलनि गासै जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। बाथ्राया जाबाय दिनैहाय खोरोमब्रा एफसि धालिगाव आरो 11 स्टार एफसि बङाइगाव मोननै हान्जानि गेजेराव मैखोम बादायलायनाय जालांबाय आरो बे बादायलायनाया जादोंमोन 2:15 मिनिटनिफ्राय। दा बे बादायलायनायखौ बेखेवजेननो थाखाय जोंनि बिटिसिनि इउथ एन्ड स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि EM माना गेदेर मुस्रि दाबयसा बर' बिथाङा फैनानै बाहागो लाफैदों आरो जोंनि गेलेनायखौ बेखेवना होफैदों। बिथांजों लोगोसेयैनो आसामनि आसाम प्लेन्स ट्राइबेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि भाइस चेयारमेन एबा 24 नं गौरीपुर बियाबनि बारग' MLA माना गेदेर मुस्रि बरिन्द्र कुमार मुसाहारि सार बिथाङा फैनानै बाहागो लाफैदोंमोन। लोगोसेयैनो गुवाहाटीनिफ्राय सासे मुकुता देखा गुवाहाटी मेट्र'पलिटान डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि भाइस चेयारमेन बिथाङाबो फैनानै बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे ओनसोलनि गोबां संगठनफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों, जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थिपकाइ दुलाराय बर' फरायसा आफाद, मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे काजिगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावथि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोनजों लोगोसेयैनो गार' सात्र सन्था पर्बतझार जिल्लानिफ्राय आफादगिरि नेहाथारि बिथांमोन बाहागो लाफैदोंमोन। अल आसाम माइन'रिटि स्टुडेन्ट इउनियन पर्बतझार जिल्ला बिथांमोनाबो बिनिफ्रायबो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि बिथांमोन बाहागो लाफैदोंमोन। गार' सात्र सन्थानिबो बाहागो लाफैदोंमोन। बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बेबायदिनो गोबां संगठनफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदोंमोन। बेखौ मख'नांगोन जे जोंनि पर्बतझार जिल्ला EPP निफ्रायबो बाहागो लाफैदोंमोन आरो बेनिफ्राय PPF राजखान्थि हान्जानिफ्रायबो बाहागो लाफैदोंमोन। बेबायदिनो गोबां जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन आलासि महरै। लोगोसे गोबां दिनैहाय जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा नायनानै जोंखौ थुलुंगा होफैदोंमोन। दा दिनैनि खेला खोब मोजाङैनो जालांदों। जोंनि हांख्रायनाय बायदि आलासि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। आङो बे समाव बेखौनो बुंखानानै लानो लुबैदों जे फैगौ 8 नभेम्बर 2023 बुधबार बारायावहाय खोरोमदाव FC दिनै जे गेलेदोंमोन खोरोमदाव FC आरो गबिन्द बसुमतारी FC गसाइगाव बे मोननै हान्जानि गेजेराव बादायलायनाय जागोन। दा बे बादायलायनायाबो खुब मैखोमै जागोन होननानै जों मिथियो आरो मोननैबो टिमा खुब स्ट्रं बा गोख्रों। आं आसा खालामदों बे खेलाखौबो जोंनि ओनसोलनि जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना फैनानै नायफैगोन आरो सामलायगिरि बिथांमोनखौ बा पर्बतझार जिल्ला पर्बतझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनखौ थुलुंगा होफैदों जे आसाम स्टेट प्रिमियार लिगआ देग्लाय जाजेनदों। अर्थात आसाम स्टेट प्रिमियार लिग 2023 मायथाइनिफ्राय देग्लायनिफ्राय बे खेलाया जाजेनदों। गासै बे खेलायावहाय 8टा फुटबल क्लाबा बाहागो लादों। बे 8टा फुटबल क्लाबा सारा आसामाव जेरै गसाइगाव जागोन, चिराङाव जागोन बा बङाइगाव दाखालि जालांखांबाय, ओमफ्राय कार्बि आंलंआव जागोन, जरहाटआव जागोन, डिमा हासावआव जागोन। बेबायदिनो गासै 12टा खेला जागोन। बे 12टा खेलानि गेजेराव जोंनि पर्बतझाराव थानाय SNB स्टेडियामाव गासै 7टा खेला जागोन। गतिके बे मोनफ्रोमबो टिमा मोनफ्रोमबो हान्जाया जोंनि आसामाव मुंदांखा होननानै मिथियो जों। गासैबो टिमा स्ट्रंजोब, गासैबो हान्जायानो गोख्रोंजोब। गतिके मोनफ्रोमबो खेलानो नायथावथाव जागोन। दा बे हिसाबै बे गेलेनायनि गेजेरजों जों बेखौनो हास्थायदों जे जोंनि ओनसोलनि अर्थात पर्बतझार ओनसोलनि उन्दै जाखांफुनाय जोलुरखौ मोजां मोनग्रा बा गेलेग्रा बिथांमोना बे गेलेनायनि गेजेरजों हयथ'बा जिउआव बिराद मोनसे थुलुंगानाय मोनगोन आरो बेनिफ्राय गोबां रोखोमनि गेलेनाय जेरै स्टेट लेभेलनि बा नेसनेल लेभेलनि इन्टारनेसनेल गेलेनायनि थुलुंगाखौ हयथ' मोननो हागौ आरोखि। आं बेखौ हास्थायदों। दा बेनिखायनो साफ्रोमबो जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ समायखौ ओरैनो नस्थ' खालामालासे
गेलेनायाव फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो आरो रंजानायखौ जाहाथे माने लानो हायो आरो बेखौबो आं परबजा जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय बा परबजा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय बेखौ गोसो गुदुङै आं खावलायदों ओरैनो जोङो बयबो रायजो राजाफोरनि थाखाय माने रायजोफोरनि सुबिदा बायदियै जोङो गेलारियाव जों 40 रां लादोंमोन जों ओमफ्राय जेनेरेलनि थाखाय 30 रां लानाय जादोंमोन गतिके दिनैहाय एसे हयथ' खम जादों गोबां हयथ' प्रग्रामफोरबो थानो हागौ उननि समफ्राव जाहाथे फैनानै बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायदों